खुलुमबाय आंनि मुं प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सिराप चेनेल आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय माखासे पलिटिक्सनि बागै बुंनो थांगोन 2021 जाबाय दायो आरो आसाम एसेम्बली इलेक्शन जानो थांगासिनो दङ नोंथांमोना मिथिगौ आरो गोबां दावराव दावसि UPPL BJP कंग्रेस नङाबा BPF पार्टी बैसोरो जे जोंनि आसाम स्टेटआवहाय जे साग्लोबनानै दङ जे बैसोर पार्टीफोरनि गेजेराव गावजों गाव दावराव दावसि जागासिनो दं बेखौ नों आरो आं बयबो मिथिगौ बिनि गेजेराव दाख्लै बावैसो गासै 8था सीट माने 8था बे सीटखौ होगोन होननानै UPPL पार्टीनिफ्राय MLA टिकेटखौ होगोन होननानै बेखौ मिथिदोंमोन बाट दायो गोबां रायजो राजाफ्रा दावराव दावसि खालामदोंमोन प्रमद साराबो गोबां नाजाबाय थादोंमोन बै नाजायै बिथाङा गासै 9 सीट लाबोनो हाबाय दा बेनि गेजेरावहाय गोबां सुबुंफ्रानो गोबां MLAफ्रानो टिकेट मोनैबो दङ ओरैबायदि जायफोर मानसिफ्रा 2016 मायथाइनि MLA इलेक्शनाव देरहादों बिथांमोनखौबो माखासे पार्टीफोरा किक आउट खालामनो गोनां जादों आरो गोदान महर लाबोनो गोनां जादों गोदान कैंडिडेट लाबोनो गोनां जादों मिथिबायना स' दिनै आं नोंथांमोननि स्क्रिनाव बेखौ देखायनो सानदों माने सिलादित्या देव बिथाङाबो 2016 मायथाइयाव हजाइनि इलेक्शन MLA इलेक्शनाव बिथाङा देरहादोंमोन आरो देग्लाय बिथाङा टिकेट मोनासै बिथाङा मोनसे पस्ट होदों I have been kicked out from BJP party स' पलिटिक्सआ ओरैबायदि डेन्जार पुरा साराउन्डेड एरिया बा स्टेट बा बिनि गेजेराव हादोर बा बिनि गेजेराव बुहुम बे बुहुमावनो गासैबो पलिटिक्स जाय मानसिया बै पलिटिक्सखौ बुजिनो रोंदों बैबायदि मानसियासो राजा जानानै थानो हादों आरोना बांद्रायबो जाख्ल'आ आरो मानसिफोरखौ नायनाय जाय मानसिया बांद्राय जाख्ल'यो बैबायदि मानसिखौबो पार्टीनिफ्राय हिरुननाय जायो बा पार्टीनिफ्राय टिकेट होआ आरोना जेरै हमना ला सोरबा सासे मानसिया जुदि देरहादोंब्ला MLA टिकेट मोननानै सोरबा सासे मानसिया MCLA टिकेट मोनना देरहादोंब्ला बाट बिथाङा गावनि उदैखौल' नायनानै एरियानि जायगानि मानसिफोरखौ नायालासिनो बिथाङा पार्टीखौ बरनाम खालामदोंब्ला बै मानसिनो टिकेट होआ पार्टीफ्राबो स' बेबायदि आरोना ओंखायनो जाख्ल'नाय आरो जे समान बिबांनि नायनाय खामानि मावनाय बेफोर गासिबो पियार पारफरमेन्स रिभिउ नायनानै मानसिफोरनो टिकेटखौ होनाय जायो आरोना दायो बेबायदिनो जागासिनो दं आरो पलिटिक्सआव गोबां गोरों मानसिफ्रा हाबगासिनो दङ आरो हादोरखौ सलायनोब्ला जे पलिटिक्सआवसो पावार बांसिन थायो नालाय हादोरखौ मोजां सलायनो लुबैदोंब्ला गोरों मानसिनो आखाया गोरों मानसिनो होनाया गाहाम मानो होनोब्ला बाजेट थिखांनाय सोरबा अबे मोनसे बायदियाव सेंसन बानायनांगौ स्केम बानायनाय माबायदि स्केमखौ बानायनांगौ माबायदि स्केमखौ बानायोब्ला पाब्लिकफ्रा बेनिफिटखौ मोनगोन बेबायदिखौ रोङाब्ला बैबायदि सासे पलिटिकेल पार्टीनि मानसि जाब्लाबो बा सासे दैदेनगिरि जाब्लाबो बिथाङा हारियावहाय माने बा जायगायावहाय डेभेलप लाबोनो रोङा जेबो आइडिया रोङा नालाय स' बिनिखायनो पार्टीफ्राबो जाहाथे गावसिनि पार्टीनिफ्राय रैखाथि मोनो गावसिनि पार्टीखौ बरनाम जाजानो गिनानै माने रोंगौथि मानसिखौसो लागासिनो दं हाजार नोंथाङा रां गारा मानो दा नोंगौ माने गोबां मानसिफ्रा रां गारदों कन्ट्रेक्टरफोरा रां गारदों टिकेट मोननो थाखाय दा मोनसे बाथ्रायाव बेखौ गोसोआव लाखि बै जायगायाव हाजार राङानो गारा मानो जुदि नोंथांनि जे माने इमेजआ जुदि गाज्रिथारब्ला अब्ला बैबायदि मानसिखौ पार्टीयाव सोस'नानै गावसिनि पार्टीखौ बा गावसिनि फेन्स फलोयिंफोरखौ गावसिनि साबस्क्राइबारफोरखौ बिथांमोना खहा खालामनानै लस खालामनानै गोसो जाया स' बेखौ बुजिनांगोन गोबां बे जायगायाव बा एरियायावनो जा बा स्टेटआवनो जा रोंगौथि गोबां जाबाय दायो गोबां बयबो रोंगौ माने बिराद गोरों मानसि ओंखारबाय नाथाय गोरों मानसि ओंखारब्लानो जे बै मानसिया गोरों जाब्लानो जे लिडार जागोन बेबादि बाथ्रा बेखौ नोंथांमोना साननो नाङा जे गोरों मानसि लिडार जागोन माब्लाबाबो दा सान आरो अहंखार गोसोजों माब्लाबाबो दाथां धैर्य होननाय मोनसे राव दङ बै धैर्यखौ जों हमनो हानांगोन मोनसे मोजां खौरां कि दाख्लैबावै आं मोनसे भिडिअ खालामदोंमोन हाथां बर' स' बे हाथां बर' मादैखौ कर्नाटकनि बे तुमकुर डिस्ट्रिक्ट ना मा होनो बिथांनि बे जायगायावहाय मानसिया आलाय सिलाय जाना दंमोन बे मानसिखौ लाबोफिनबाय दा सफैफिनबाय दायो बिथाङा न'आव दंफैयो स' बिनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय जाय मानसिया बे भिडिअखौ दैथायहरदोंमोन आरो दिनै गोसोआ गोबां गोजोननाय मोन्दों बिकज मादै हाथां बर'आ सफैफिनबाय गावनि न'आवहाय थेंक इउ बिथांनि बिजामादै आरो बिथांनि फिसाजो अनिता बर'खौ खुलुमनाय थाबाय
নাই আমি দুজন প্ৰাৰ্থীটো ইতিমধ্যে ঘোষণা কৰিছোঁ আমাৰ ওদালগুৰিত গোবিন্দ চন্দ্ৰ বসুমতাৰী আৰু পানেৰীত ৰতেন্দ্ৰ দৈমাৰী আৰু অহাকালি মনোনয়ন পত্ৰ দাখিল কৰিব সেইটো আমাৰ যিটো আছে বিজেপি আৰু UPPLৰ যিটো মিত্ৰজোঁট হৈছে ইয়াৰ আমি আণ্ডাৰষ্টেণ্ডিঙত এই দুটা সিট আমি পাইছিলোঁ আৰু ইয়াৰ ভিতৰত আমাৰ আৰু সিট আছে তেনেকুৱাই মানে কণ্টেষ্ট কৰাৰ কাৰণে সেইটো চিন্তা চৰ্চা কৰা হৈছে আৰু বাকীখিনি যিটো আছে থাৰ্ড ফেজৰ সিটবিলাক আছে তাত আমি অতি শীঘ্ৰে আমাৰ কেণ্ডিডেট আমি ডিক্লেয়াৰ কৰিম এতিয়ালৈকে আমি 9টা সিটত আমি কণ্টেষ্ট কৰিম বুলি ঘোষণা কৰা হৈ গৈছে আৰু সেই 9টা সিটৰ ভিতৰত 2টা সিট ইতিমধ্যে গ'ল আৰু 7টা সিট আছে এই 7টা সিটটো অহা 3 দিনৰ ভিতৰত প্ৰায় 13 তাৰিখ বা 12 তাৰিখ সেইখিনিৰ ভিতৰতে আমি আমাৰ কেণ্ডিডেটবিলাক আমি ডিক্লেয়াৰ কৰি দিম তেতিয়া আপোনালোকে সব গম পাই যাব এই ক্ষেত্ৰত GSP আপোনালোকৰ যি সিট তাত GSPৰ সিটত থকা বুলি চৰ্চা আছে কি ক'ব এই ক্ষেত্ৰত GSPয়ে কণ্টেষ্ট কৰিব কিন্তু তেখেতসকলৰ নিজৰ বেনাৰত কৰিব আৰু এইটো আণ্ডাৰষ্টেণ্ডিং আছে আমাৰ মাজত যিহেতু ইয়াত আমাৰ চৰকাৰ এটা গঠন কৰি আছে এই চৰকাৰ এটা হৈ আছে সেই চৰকাৰৰ আণ্ডাৰষ্টেণ্ডিং আমাৰ আছে গতিকে GSPৰ যিখিনি আমাৰ মানুহ আছে তেখেতসকলে এতিয়া আমি সবে মিলি পেলাই এটা ইউনাইটেড ফ'ৰ্চ হৈ কাম কৰাৰ কাৰণে মানসিকতা ডেভেলপ কৰিছে কাৰণ সবে এটা সুন্দৰ BTR বিচাৰে শান্তি বিচাৰে নিৰাপত্তা আৰু উন্নয়ন বিচাৰে তো সেইকাৰণে সবে মিলি পেলাই আমি এটা দুৰ্নীতিমুক্ত যিটো নেকি 17 বছৰৰ হাগ্ৰামা মহিলাৰ BPFৰ যিটো দুৰ্নীতি ভ্ৰষ্টাচাৰ আছিলে ভয়ভীতৰ ৰাজনীতি আছিলে ইয়াৰ পৰা দূৰ কৰি এটা ভাল এটা চৰকাৰ গঠন কৰাৰ কাৰণে আমি আগবাঢ়ি আছোঁ এই ক্ষেত্ৰত এটা কথা লক্ষ্য BTS এটা কথা লক্ষ্য আছে কোনো ৰাজনৈতিক দলে বিশেষকৈ BPF বা মিত্ৰজোঁট বা বিজেপি কেণ্ডিডেটটো মানে ঘোষণা কৰা বিলম্ব কৰিছে এই ক্ষেত্ৰত থাৰ্ড ফেজৰ 19 তাৰিখলৈকে টাইম আছে গতিকে এইটো লাহে লাহে কৰিব সবে কৰিব লাহে লাহে কৰিব আমাৰ টাইম আছে যিহেতু ফাৰ্ষ্ট ফেজৰ সময় গ'ল তেখেতসকলে দি দিলে ছেকেণ্ড ফেজৰ দি দিলে এতিয়া থাৰ্ড ফেজৰটো টাইম আহিছে এই ক্ষেত্ৰত বিৰোধী পক্ষ প্ৰত্যেকটো দলে নিজৰ বিৰোধী পক্ষৰ কেণ্ডিডেটৰ যোগ্যতাৰ ওপৰত বস্তুটো দৃষ্টি নিবদ্ধ ৰাখিছে হ'ব পাৰে বেলেগ দলবিলাকৰ আমাৰ এনেকুৱা নহয় আমি নিজৰ মাজত আলোচনা কণ্টিনিউ কৰিছোঁ আৰু সময় অহাৰ লগে লগে আমাৰ সব কেণ্ডিডেট আমি ডিক্লেয়াৰ কৰি দিম আজি আদিত্য সিঙা BPFৰ কাৰ্যকৰী সভাপতি আছে ইতিমধ্যে BPFৰ টিকটটো বিচাৰিছে কি ক'ব আপুনি আজি নাই আদিত্য সিংহ ডাঙৰীয়াৰ এটা দীঘলীয়া সমাজ জীৱনত মানে তেখেতৰ যিটো কৰ্ম কাম কৰা এটা অভিজ্ঞতা আছে আৰু তেখেতে এটা সময়ত সংগ্ৰামী নেতা আছিলে ইয়াৰ পিছত ৰাজনৈতিক নেতা হিচাপে তেখেতে কাম কৰি আছিলে আৰু আজি তেখেতে BPFৰ যিটো মানসিকতা তেখেতসকলৰ যিটো কাম কাজ চিন্তাধাৰা সেইটো খুব বেছি তেখেতে ভাল নাপালে আৰু সেইকাৰণে আজি আমাৰ দলত যোগদান কৰিছে আমি তেখেতক এজন অভিজ্ঞ ব্যক্তি হিচাপে আদৰণি জনাইছোঁ আৰু আমাৰ দলত তেখেতক এটা সন্মান সহকাৰে আমি এটা স্থান দি পেলাই লৈ যাবলৈ আমি চেষ্টা কৰিম গতিকে আজি আমাৰ কাৰণে শুভ দিন কি তেনেকুৱা এজন অভিজ্ঞ ব্যক্তি আমাৰ দলত যোগদান কৰিছে আৰু সেইটো তামোলপুৰত UPPL দলক অধিক শক্তিশালী কৰাত এইটো সহায় কৰিব